दिनैनि मेकअपखौ नोंथांमोना माबोरै नुदों? सानै पाग्लि ओइ सासे जाहैबाय नों रायलायनो रोङा ए गन्थङाव सबाय बिमा दंलायबायनानै सोरबाफोर नोंखौ दा ओमफ्राय बिथाङानो नै अनारा खुलुमबाय नों मानो साइड जादों केमेरामेन आया लानो रोङा जोंना सासेबाव मडेल सिमी स्टाइल मारि दियो नायद केनेके लागिल ভাল লাগে Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय दायो आङो दंफैयो Anita मेकअप एन्ड स्टुडिय'आव ओमफ्राय बिथाङानो नै अनारा खुरि ओमफ्राय दिनैनि मेकअपखौ नोंथांमोना माबोरै नुदों आंनो कमेन्टनि थ्रुजों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बे जा मेकअप खालामदों बेखौ जोंहा नैबे खुरियान खालामदों आरोना आं बिराद मोजां मोनदों नोंथांमोना माबोरै मोनदों कमेन्टनि थ्रुजों खोन्थाहरबानो जाबाय दे एकदम माने अनेस्टलि माने अनेस्ट रिभिउखौ होबानो जाबाय ओमफ्राय दायो जोङो माने इनडोर फट'शुटखौ खालामखांबाय दायो जोङो बाहेरायाव थांनोसो नागिरदों ओमफ्राय अन द शुट मा जाखो बिहाइन्ड द सिन्सफोरखौ एसे लानाय दंमोन क्लिप्सफोरखौ बेखौ आं नोंथांमोननि थाखाय एटाच खालामनानै होबाय आरोना ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा आउटडोर शुटआव मा जायो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' या स्टे टिउन ओमफ्राय ब्लगखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंनि मेकअपखौबो खुरियान खालामदों आरोना नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय जुदि सोरबाफोर खुरिखौ एज अ मेकअप आर्टिस्ट चुज खालामोबा नोंथांमोना डाइरेक्टलि खुरिखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं इन्स्टाग्रामनि पेजखौबो होगोन लोगोसे डेसक्रिपसनाव लिंकबो होगोन आरोना स' नोंथांमोना डाइरेक्टलि फल' खालामनो हागोन रुमिदि हाय बिराद गोबावनि उनाव नोंथाङा आंनि ब्लगाव नुजाफैबाय जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा मानो मिनिदो इदि हा मानो नों रायलायनो रोङा ए everyone खुलुमबाय ओमफ्राय इ हाथाया नायनि गय जानानै hello everyone खुलुमबाय YouTube चेनेलाव बरायबाय मोजाङै बुं दे बुं मा बुङो आं रोङा नुवा माबोरै नुदों गाइस मेकअपखौ आंथ' आंनि मेगनखौ बिराद फसायदों आं आंनि मेगनखौ बिराद फसायदों नै नोंथांमोना माबोरै नुदों खुरिनि माबाखौ मेकअप खालामनायखौ जोंना मेकअप आर्टिस्ट खुलुमबाय नों मानो साइड जादों साइड जाबाय थादों ओमफ्राय नै जोंना सासेबाव मडेल सिमी मेस ओमफ्राय नैथिं जोंना केमेरामेन हाय रनाल्ड' ओमफ्राय जोंहा नै नोंजों गाबोन फट'शुट खालामगोन दायो बैसागुनि दायो जागोन ना जाया नायलाय साम अलपमान सुलि तुलि काटि लैकिने स्टाइल मारि दियो नायद सिङाव न' सिङाव सिरि थाग मा फैदों बेयाव बाजैया देखायथ'आ दासो मोखां सुदों देखायबाय 2000 years later दायो जोङो सौफैबाय लकेशनाव जेराव जोङो शुटखौ लागोन ओमफ्राय नै जोंना मडेल टु भागरि गलेना सिमी बिचारा ओमफ्राय जोंना मेकअप आर्टिस्टआ नै केमेरामेनखौ कन्टेक्ट खालामगासिनो बिकज बिसोर उन फैदों जों गारियाव फैग्रोबाय ओमफ्राय नै जोंहा आबु रुमियां हाय गाइस
गन्थङाव सबाय बिमा दंलायबोनानै सोरबाफोर नोंखौ दा कमेन्टाव खोन्थाहरसिगोन मा साइज बे सिख्लाया होननानै हस्सा गन्थङाव सबाय बिमा गोनांलाय होननानै बिदि होनगोन नोंखौ ओमफ्राय नै जोंना बियो थिके ओमफ्राय नै बियो माबा मा होनो मा नाम मोनलाय बे रिजर्टनिया इक' केम्प एक्चुअली बियो जोंना नामेरि नेशनेल पार्कनि जिर'नि रिजर्ट स' बिराद प्रिटि एक्चुअली बिदिया एभ्रि नेशनेल पार्कआव थायो बाट बेखौ बिराद माने मोजाङै मेनटेन खालामना लाखिदों नै हाग्राफोरखौबो सिनस्रांबाय थायो ओमफ्राय टुरिस्टफोरबो फैबाय थायो नै मोजांथार ओमफ्राय बिथिं मेल्ला गारिफोर दङ आरोना टुरिस्टफोरनि जायफोर फैयो बिसोरनि नै जोंना केमेरामेनफोरा सफैथ'वाखै बेखायनो जोङो ओरैनो दसे फट'शुट खालामगासिनो नर्मालि नै फट' खेबनायनि माबाया बेना नै बिहाइन्ड द सिन्स जोंना फट'ग्राफारा बिथिं ओमफ्राय नैथिं मडेल खोमसिबाय नालाय लाइट्सफोरखौ होजोब्बाय बेयाव लुकिं सो प्रिटि ओमफ्राय आब' रमिया नैयाव रिल नायगासिनो ओइ हाय होन एसे साइज नुदो लाइटनिं इमान मोजां नुदों नै हाय होन दे बाय हाय पुजानि गाइसमोन हाय पुजानि गाइसमोन मा खबर नोंथांमोना मोजां ना आंबो मोजाङैनो दं केमेरामेन आया लानो रोङा आंना व्लॉग लाना होग्राया माबा लानोनो रोङा ओ अच्छा समझ में आ गया ऐसे लो ऐसे लो ऐसे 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 लो ऐसे लेके व्लॉग करो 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 उसके बाद मैं ऐसे दिखा दूं आंनि व्लॉगखौ आङो हैंड ओवर खालामबाय बिथांजोनो आंनि भिडिअ खालामगोन बियो व्लॉगखौ लागोन नामा रील बनाइगासिनो गाइस bisa deh ipagle mosagasini नै माबा खिथु पेटां पेटां होननाय ओइ तेरा चप्पल पकड़ दे फोटो खिंचो दे जा guys दायो शूटआ जोब्बाय आरोना completely at the end of the shoot ओमफ्राय बयबो दङ ओमफ्राय नै आंना लाइटबो दङ so दायो शूटआ जोब्बाय ओमफ्राय आं मोनसे खोथाबो खोन्थानो बावदों माने जोंना जाय केमेरामेन बिथाङाबो बिराद मोजां खेबो माने भिडिअग्राफि एन्ड एभ्रिथिं वेडिंआवबो ओमफ्राय ओरैनो फट'शुटफोरावबो स' नोंथांमोना जुदि सोरबाफोर कन्टेक्ट खालामनो माने लुगैदोंबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि बा बाहेरावबो थांगोन बिथाङा जुदि नोंथांमोना सोरबाफोर लिंहरोबा स' बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो दिन्थिनोसै नोंथांमोना नायना लादो नै बिथाङानो जाहैबाय रनाल्ड' बसुमतारी स' बिथांखौ लिंनो हागोन आरोना फट'शुटफोरनि थाखायबो जुदि सोरबाफोरा लुगैदोंब्ला स' दायो जोङो थांनोसै न'आव गावबागाव ओमफ्राय फार्स्ट अफ अल जोङो माने खुरिनि माबायाव थांग्रोगोन आरोना पार्लाराव ओमफ्राय गासैखौबो दिहुननानै न'आव थांनोसै जोंहा आब' रुमिजों आंजों जों सानैजों फैदोंमोन नालाय ओमफ्राय नै बिहाइन्ड द सिनाव सोर सोर दिनैनि हार्ड वर्कखौ सोर सोर खालामदों दिन्थिना होनोसै आङो देमुक लाइट दे देमुक दे ना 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 तय थाके दे नै सासेया जाहैबाय जोंहा आब' रुमि दे इयाव फै नाय देखाय थाखाय आंहा बिराद खामानि लस जाबाय दिनै बा नकलि साला थ' बिथाङानो ओमफ्राय नै खुरि ओमफ्राय आरो তুমি কেনেকে লাগিল আজি ফটোশুট কৰি ভাল লাগিলে ন কেনেকে লাগিল ভাল লাগিল ন বিথাঙান যাইবাই ৰনাল্ডো বসুমতাৰী cinematographer photographer কেনেকে লাগিলে আমাক মেকআপ কৰি কিনে লাইটটো অলপ দূৰত নিয়া মোক ইমানে ভাগৰ লাগিছে আমাৰ কেমেৰামেন মানে ভাগৰি যোৱা নাই ভাল লাগিছে सानै पागलि ओइ सासे जाहैबाय मनाक्षी लाइट हमना होगासिनोमोन बेस्राया ओमफ्राय जोङो दायो थांनोसै नै नायदो नोंथांमोना लकेसनखौबो एसे दिन्थिना होबाय आं बेयावनो खेबदोंमोन आरोना बेथ' जेरावबो कमनखा मोजां स' या जोङो दा लास्ट ग्रुप फट' लानोसै ओमफ्राय थांनोसै